Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। नै आं फुङाव दिनै साहा लोंनायखौनो भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने एसे भिडिअ खालामबाय आङो नै अखा बोथोर नालाय ओमफ्राय नै अखाबो हागासिनोमोन बिरादनो। दासो उथिदो दासो उथिदोयो साहा लोंनो फोजानायखाय नङाबा जि उन्दुना थाबाय थादोंमोन। दासो उथिजोबदों बिसोरसो उथिग्रोदों जों सानैया दासो नै लोगोफोर आङो डाइरेक्ट नै बेलासियावसो आरोना भिडिअ लाफैबाय आरोना माइ गायनायफोरखौ ओमफ्राय माने फुङाव आङो जेबो खामानि मावनानै माने भिडिअ लानो मोनासै ओंखाय डाइरेक्ट बेलासिनि ओंखाम जाखांनासो बिसोरखौ दसे ओरैनो भिडिअ खालामहैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजां मोनगोन नायलांबाय था अननानै। खैथा हाबावगोन दा खैथा हाबावगोन दे माथो माइ गायनो लुगैसोयो नै नांगौबा लांफाय सोरनोबा जाखा मोनाखै नालाय बेनिखाय बयलार दानबा फैबाय आरो माइ गायनो गायनाय फुनाय खमाव गायना लायाबालाय माखौथो जानो माखौथो लोंनो गायनाय फुनाय दिनावनो गायनांगोनलाय उदैसो थोन थोन जाजोब्बाय आंखो मायबा मायबिसो बुंला जोब्बाय खोमा टेपाया गायफैदोंमोन नामा माइ दे सल'बो सान्दुंबो हादों सान्दुंआबो हालायो सिंगारानो रागाबो गैया फङाबो गैया मायबाबो गैया दुब्लियावनो माबाखादों होनलाय न'आव थांबा बुगा बुसि थाहैबाय था नै दब्लायसे हाबावसिगोन बिसोरो मोजां थांदो ना मोजां दोनदो हाजो खाथिनि हाजोखौ साफा खालामदो गोग्लैलायबाय जोंना गोग्लैलायबाय टेपाया मा जादु थासिगोन हो इसोर गायनाया आइनिफ्राय गायबोबाय आरो इसोरो नांगौबा सोरनोबा
दाम फेब्रुवारि दाम फेब्रुवारिनो माबा माइ गायनाय हानजा प्लास्टिकआ दा फायथोसै इयाव ओंखायनोथ' आराम थानोदो जागाखो सिगाङाव जना थिखांदों नाबो मोनदो मायाव मायाव ना सारदो ना सारनाय थिबाय द दैया खैथियाखौ नुवाखै नै ससेबो गायाखै नुदो माइखौ गायनायखौ इसोर सानैयानो आलासि खानै सिरि सिरि गायगासिनो इसोर खानैया ओमफ्राय न'निफोरा नै दावराव खालामगासिनो नै खासेया खित्रिनि ओइ खासेयाबो पाठसालानि गोजा सानैबो माइखौनो नुवाखै नै जि मोजां नुखादो खिनियावथ' मा खिनियाव गायदो पात्ताखौ मोनाखै नै खिनियाव गायाखै खोमा दैजोंनो नुलाय लांला आं मालिक इसोरनि आं इनिखायनो इसोरखौ नेगासिनो भिडिअ गायनायखौ नायगासिनो आं भिडिअ खालाम गायनाय नङाना इसोर ओंखायनो आं फैदो आरो दैया बाय रानबोनायबासो मोजां जागौमोन गायनो खाथ्रा जाबाय खासेया इसोर मोसानोबो रोंगौ सल'बो खननो रोंगौ आं एख' रोंखाया बोथोरनि गायनाय फुनाय बोथोरावनो फोजोबबाय जों
सोमखोर गुवार माइनाव जोंनि दुबुलियाव सोमखोर गुवार माइनाव जोंनि दुबुलियाव माइनाव जोंनि दुबुलियाव जों हाल एवो खदाल जावो माइनाव जोंनि दुबुलियाव जों गायो फुयो जोसा माइब्रा बोथोरनि गायनाय फुनाय बोथोरावनो फोजोबबाय जों बोथोरनि हाल खदाल बोथोरावनो फोजोबबाय जों हे रंजादों मोसादों बयबो खेबसे दुखु दाहा मेंनाय बावगारलायना दिनै जोंनि हाल जांख्रा सोमखोर गुवार माइनाव जोंनि दुबुलियाव सोमखोर गुवार माइनाव जोंनि दुबुलियाव खोलो सानजानि बार बिरग्लाबहोयो माइ बिलाइ बेसेदि समायफ्लेदों माइनाव जोंनि सोमखोर दुब्लि माइनाव जोंनि दुबुलियाव जों हाल एवो खदाल जावो बोथोरनि गायनाय फुनाय बोथोरावनो फोजोबबाय जों खांख्राइ साम' नागिरो दुब्लि गिदिंना ना साम' खांख्राइ एंखावरि गांजेमा सावरायलायो बिरहां बाहां हानजा हानजा दावस्रि फालो बेसेदि समायफ्लेनाय सोमखोर जोंनि माइनाव दुब्लि माइनाव जोंनि दुबुलियाव जों